खुलुमबाय सानसेनि खौरांजों आरोबाव आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव फैबावबाय। नोंथांमोना दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रोमबो फुंनि समाव नोंथांमोनहा सानसेनि खौरांखौ मोननो हागोन। बिदिबा दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दिनैनि सानाव जुदि आं एबसुनि जानायमोनब्ला एमपि दिलीप सैखियाखौ बर' ओनसोलाव हाबनो होनाय नङामोन, बयकट खालामगौमोन। बे गोख्रों खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारिया। नंगौ, जेन बे बिटिसि बिसायख'थिया बर' अबर'नि गेजेराव जागोन आरो बिटिसिनि आयेन बा नेम निथिखौ सोलायहोनाय बा रैखाथि होनायनि सायाव जागोन। जेराव बिजेपिया सोरखाराव फैयोब्ला गासै हारि माहारिनो समान हानि मोनथाय होनो रादाय होदों, भिसिडिसिखौ गैया खालामनायनि रादाय होदों, ट्राइबेल बेलेन्स ब्लक बा सिक्स शेड्युलखौ सिफायनायनि खोथा बुंदों आरो होस्रांनायनि खोथा बुंदों। बेनिखायनो बे बिटिसि बिसायख'थिया बिटिसिनि नेम निथि बा आयेनखौ सिफायनाय आरो रैखाथि होनायनि सायाव जागोन होननानै बुंनो हायो। जायनाखि एमपि दिलीप सैखियाया ट्राइबेल बेलेन्स ब्लक नङाबा सिक्स शेड्युल मोननैनि मादाव मोनसे सिफायनायनि खोथा बुंदों, बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। आं जुदि एबसुनि जानायमोनबा एमपि दिलीप सैखियाखौ बर' ओनसोलाव हाबनो होनाय नङामोन, बयकट खालामगौमोन। नाथाय एबसुआ फरायसा आफाद हिसाबै मानो बयकट खालामनो थाखाय साहस मोनाखै होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। UPPL BPF ज' जानायनि बेलायावबो माखासे खोथा फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। 2020 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां प्रमद बर' आरो माखासे सोद्रोमाया ज' जानो थाखाय सावरायनो फैदोंमोन। आं ज' जानो राजिमोन, नाथाय चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिया ज' जाहोआखैमोन। दिनै खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनहा बहा थाखुमानानै दं होननानैबो सोंथि खालामो। बिथांमोनहा मालायनि फाफ्लियाव सिलाइ दोननानै गुलिखौ गावो होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारि। मख'नो गोनांदि बिपिएफ दोला दासान्दि आशीर्बाद यात्रा लागासिनो दं। मैयानि सानावबो भेरगावआव 5 बियाबखौ लानानै आशीर्बाद यात्रा लादों, जेराव लोब लोब सुबुंफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेयावनो बे बिबुंथिखौ होदों हाग्रामा महिलारिया। रायजोआव फिन सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय मोनसे जाथाय। 7 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाय जादों। आसामनि नामरुपनि नाहरखोथियाव जादों बे सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय जाथाया। ना हमनो होननानै उन्दै हिन्जावसा गथ'खौ बुरखायनानै लांदों सासे दुथाङा। बेनि उनाव बागानाव लांनानै जिनाहारि खालामहैदों। उनाव उन्दै गथ'साखौ बुथारनानै नालायाव हाग्राजों फबसिनानै दोनदों। जितेन लहार मुंनि दुथांनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों 7 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साया। न'आव गोलाव समनिफ्रायनो उन्दै गथ'साया गैयैखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफ्रा गोबां नागिरनायनि उनाव नालानिफ्राय उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बेनि उनावनो ओनसोलावनो दुंहाव थासारि। उनाव रागा जोंनाय रायजो राजाया दुथांखौ हमनानै साजा होदों आरो उनाव पुलिस फैनानै दुथांखौ हमनानै लांदों। नाथाय रायजो राजानि रागाया जोबनानै थाङाखै। रायजो राजाया सिरि थायाखै। पुलिस थानाखौ बेंखनहैदों आरो दुथांखौ रायजो राजानि आखायाव गथायनानै होनो थाखाय दाबि खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला 20 बोसोर सिगांबो दुथां जितेन लहारा गावनि असे बिमाखौनो बुथारदोंमोन, जायनि थाखाय जोबथेसालियावबो थांनो गोनां जादोंमोन दुथाङा। नाथाय जोबथेसालिनिफ्राय फैनायनि उनाव फिन आरोबाव 7 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनानै बुथारबावदों दुथाङा। बेनिखायनो बेबायदि दुथां सुबुङा समाजाव थांनानै थानायनि जेबो मोन्थाय गैया। बेनिखायनो जोंनो दुथांखौ गथायनानै हो होननानै गोख्रोङै दाबि खालामदों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै सांग्रां जादों UPPL आरो BPF राजखान्थि दोलोआ। बिटिसि सोरखारा फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखि राननानै होदों। गुबुन गुबुन बियाबाव 200 फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखि होनायनि जि थांखि, बे लेखायै बावखुंग्रि बियाबाव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा गियान सोरां बिथांखि राननानै होदों। बेनि अनगायैबो फरायसाफोरनि थाखाय UPPL सोरखारा गोबां थांखिफोर लादों बा गोबां खामानि मावदों होननानै फोरमायथियो MLA बिथाङा। जेरै सुपार 50नि गेजेरजों IAS, IPS, मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय फ्रि कचिं होदों। थाखो 6निफ्राय 12सिमनि फरायसाफोरनो DMIT टेस्ट होदों, जाहाथे फरायसाफोरनि जोनोमनिफ्राय फैखानाय रोंगौथिखौ हमदांनो हायो आरो बे लेखायै फरायसाफोरा गाव गावनि लामाखौ सायख'नो हायो। बेनि अनगायैबो डिग्री आरो पोस्ट ग्रेजुएट फरायनाय फरायसाफोरनो 5 लाख रांसिम इन्सुरेन्स होदों। फरायफुबाय थानाय समाव फरायसाफ्रा बेमार आजार बा माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोबा बे रांखौ बिटिसि सोरखारा होगोन होननानै फोरमायथिदों MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। MLA लरेन्स इस्लारिनि अनगायैबो EM बियार फेरेंगा बिथांखौबो हानि पाट्टा राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिआव गासै
गिबि खोलोबाव 26,000 नखरनो हानि पाट्टा राननानै होनाय जादों आरो नैथि खोलोबाव 14,000 नखरनो हानि पाट्टा राननानै होनाय जादों। बे 14,000नि मादावनो कसुगावआव 4,574 नखरनो हानि पाट्टा राननानै होनाय जादों होननानै फोरमायथियो बिआर फेरेंगा बिथाङा। बेनि अनगायैबो UPPLनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि 15 आगस्टनि उनाव गिबि खोलोबनि बिटिसि बिसायख'थिनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय BPF दोलोआबो बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों। BPF दोलोआ सोरखाराव फैयोबा बोसोरफ्रोमबो बेखार लाइमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय 100 कौटि रां होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो हानि पाट्टा होनायखौनो गुबै खामानि हिसाबै लागोन होननानै फोरमायथिदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो बोसोराव 40 कौटि रां, गरिब नखरनि सोद्रोमाफोरनो बोसोराव 50 कौटि रां, बेनि अनगायैबो देहायारि जेंना गोनां आरो गागि नोगोरारिफोरनो बोसोराव 10 कौटि राङै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जाय खामानिखौ जों मावनो हायो बेखौसो जों रादाय होदों होननानै बुंथियो प्रमद बर'। UPPLनि बायदि बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायनो, नखर नखर साख्रि होनो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनो थाखाय जों बुङाखै होननानै बुंथिबावो। UPPL सोरखारा धोरोमारि फसंथान आरो क्लाबफोराव ब्लेंक चेक रानदों आरो फैगौ अक्ट'बर आरो नभेम्बर दानावनो 2 लाख राङै हाबगोन होननानै रादाय होदों। नाथाय बेफोर गासैबो नंखाय। जुदि सोरखारानो थायाबा बोरैहाय रां होगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। देहा फालांगि खालामग्रा, देहा बायग्रा आरो देहा फालांगि खालामनायखौ सामलायग्राफोरनि थाखाय सांग्रांथि। रायजोनि दाब दाब जायगायाव दासान्दि देहा फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रोङै सेबनाय जागासिनो दङ। बङाइगावआ आरोबाव हमनो हादों गासै 7खौ। 7नि मादाव 3 आइजो आरो 2 हौवा। बङाइगावनि मोनसे रिजर्टनिफ्राय हमनो हादों। रायजो राजाफ्रानो हमदों। फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो राजाफ्रा सिगांनिफ्रायनो सांग्रां जादोंमोन आरो प्रशासननोबो मिथिहोदोंमोन, नाथाय रिजर्टनिफ्राय प्रशासनखौ मेनेज खालामनानै बे आयेन बेरेखा देहा फालांगिखौ खालामबोबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों। दा रायजोफ्रानो रागा जोंनानै हमहैदों, जेराव 3 आइजो आरो 2 हौवाखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। बङाइगावनि सन्तोषपुराव थानाय उस्मान फेमिलि रिजर्टनिफ्राय हमनो हादों आयेन बेरेखा देहा फालांगि खालामग्रा 3 आइजोजों लोगोसे 2 हौवाफोर। थांनाय 2020 मायथाइयाव UPPL आरो BPF ज' जानो थाखाय हाग्रामा महिलारिया एबसुनो हरनाय लाइजामा दा फिन समाज बिजोङाव गोसारदों। जाय लाइजामाव BJPआ BTCखौ दखल खालामनो खैसार खालामनाय आरो BJPआ BTCआव फैयोब्ला माबायदि जागोन बेखौ लानानै मख'नाय दंमोन। थारलायै बुंनो थाङोबा लाइजामाव लिरदोंमोन दि बर' हारि गायसननाय, फोथांनाय आरो थामोन्थानि थाखाय सोमावसारग्रा आफाद एबसु, BLT, NDPनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय BPF आरो UPPL राजखान्थि हान्जाया जयै BTC सोरखार दानायनि खाबु दं। नाथाय बर'फोरनि रासिन जौगानाय आरो खौसेथिखौ माब्लाबाबो लुबैयै हादरारि राजखान्थि हान्जा BJPआ खैसार खालामनानै UPPL आरो बर' हारिनि हेंथायै जुजिग्रा राजखान्थि हान्जा GSPनि सासे बिजाथिखौ लांखारनानै इनाय सोरखार दानाया BTC खुंथायखौ अरायनि थाखाय बर'फोरनि आखाइनिफ्राय लांनो नाजानाय होननानै जों सानो। BPF हान्जाया BTCनि सार्थआव 10 बोसोर कंग्रेस आरो 5 बोसोर BJP हान्जाखौ मदद खालामनानै दिसपुराव जथाय सरखार दाबोदों। बे समाव बिथांमोना खावलायसेयावबो माब्लाबाबो बिथांमोनखौ जों BTC सरखाराव लाफायाखै। बेनि जाहोना जाबाय हादरारि राजखान्थि हान्जाया BTCआव हाबनाय माने जों बायदि उन्दै उन्दै हादरसा राजखान्थि हान्जाखौ अरायनि थाखाय मनग्लाबनाय। भारत संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव दाजानाय BTCआव ट्राइबेलफोरनि हा-हु, राव, थुनलाइ, हारिमु बायदि रैखाथिनि खोथा रोखायै मख'नाय दं। नाथाय बिथांमोनहा बेवहाय खुंथायनि खाबु मोननांगौब्ला जों हारि हिसाबै थांनानै थानो एसेबां बोसोर जुजिनाय, गावखौ बावसोमनायनि ओंथिया बहा थानो? बे सोमावसारनायजों मोननाय गावनि बिथानि खुंथाय गोहोखौ मालाय गोहोगोरानि आखायाव माबोरैहाय गथाय हरनो? जों सानो आरो फोथायो बर' हारिमायारि सान्थौ आरो नोजोरजों दाजानाय BPF आरो UPPL राजखान्थि हान्जानि अनगायै गुबुन मोनसेबो राजखान्थि हान्जाया BTCनि खुंथाय मासियाव जिरायनायखौ रावबो बर' आफाद, सानसुमै आरो रायजो राजाफोरा गोरबोजों मदद खालामनो हाया आरो गनायनानै लाया। नाथाय हादरारि राजखान्थि हान्जा BJPआ बर'नि थामोन्था आरो इयुनखौ फोजोबस्रांनो जा खायदायै BTCआव हाखु-दाखु सरखार दाबाय, बेयो थारै बर' हारिखौ फोजोबस्रांनो खैसार सानायनि अनगा जेबो नङा। बे खैसारनिफ्राय बारग'नो दिनै जों राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामना गावजों गाव एना-एनि जालायनायखौ नागारनानै हारिनि सार्थ'आव खौसे गाबथालायनांगौ। बेबायदि लाइजाम लिरहरदोंमोन BPF दोलोनिफ्राय।
VCDC-खौ गैया खालामनो बिजेपिनि थांखि बिटिसिआव बिजेपि सोरखार फैयोब्लानो VCDC-खौ गैया खालामगोन बे खोथाखौ दासान्दि आसामनि गिबि मन्थ्रिया जायगा जायगा बुंगासिनो दङ। VCDC बोखारनायनि अनगायैबो बिजेपिनि सोरखार फैयोब्ला बिटिसिआव होस्रांनाय जागोन बेखौबो रोखा खालामदों गिबि मन्थ्रि बिथाङा। हाग्रा ओनसोल बिजिआर पिजिआर बायदिफोराव होस्रांनाय जागोन बेखौ रोखा खालामदों गिबि मन्थ्रि बिथाङा। 26 हारि माहारिनो हानि मोनथाय होखांनायनि उनाव आयेन बेरेखा हा दखल खालामनानै थानायफोरखौ होस्रांनाय जागोन मानोना बिटिआरआव मोनसे हारिनि भटआ बांगासिनो दं होननानै बिबुंथि लाखियो बिथाङा। ओजोंहाय बिटिसिआव VCDC-खौ गैया खालामनो थाखाय बिजेपि दोलोनिफ्राय बुंबाय थानायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों। प्रमद बर' बिथाङा बेखौनो बुंदों दि बिटिसिआव VCDC-खौ सिफायनो हाया 6 शिड्युलाव VCDC-आ थागोन। नाथाय बेयाव बिसायख'थि खुंनो हायो बेनि थाखाय संबिधानाव सोलायनाय लाबोनो नांगोन 125 एमेन्डमेन्टखौ लानानै 6 शिड्युल काउन्सिला खावलायगासिनो दङ। जुदि जायोब्ला VCDC-आव बिसायख'थि खुंनो हागोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। मोनसे मिथिहोनाय सनितपुर राङापारा गावजेंबिल गामिनि प्रणब बसुमतारी आरो पनसमि बसुमतारीनि फिसाज्ला कामाख्या बसुमतारीनि गासै फोरमान बिलाइया गोमानानै दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला मरखं सेलेकनिफ्राय रङियासिम फैनाय ट्रेन 15896 बे ट्रेनजों बिथाङा दावबायदोंमोन। राङापारानिफ्राय रौतासिम बिथाङा थांदोंमोन। बेयावनो बिथांनि बेगा गोमादों होननानै मिथिहोदों। नाथाय बेगाव गासैबो गोनां फोरमान बिलाइफोरा दंजोबोमोन। थांनाय 5 आगस्टआवनो बे जाथाया जादों। नाथाय दिनैसिमबो बिथाङा गावनि फोरमान बिलाइफोरखौ दासिमबो मोनफिननो हायाखै होननानै फोरमायथिदों। पुलिस थानायावबो गसर होनाय जादोंमोन नाथाय बेनि गेजेरजोंबो जेबो मदद मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर कामाख्या बसुमतारीनि गोनां फोरमान बिलाइफोरखौ मोनसनबायदोंबा जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों नखरनिफ्राय। खौरां हरनो थाखाय 9707726351 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो हागोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय खुलुमनाय जासिबाय। आसा खालामो गाबोननि समाव फिन नोंथांमोनजों आरोबाव लोगो मोनफिनबावगोन।